खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ सा-सानजानि गिबिसिन जोबथेसालि काजलगावआव गोदानै लुजानाय जिल्ला जोबथेसालिखौ 21 जुन खालि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया नेमखान्थि बायदियै बेखेवगोन। आसामनि अनगायैबो सा-सानजायावबो गंसे समायना आरो गोदान मुगानि सुबिदा गोनां जोबथेसालिया चिरां जिल्लानि जिल्ला गाहाय मावख' काजलगावआव गोदानै लुफुंजानाय जिल्ला जोबथेसालि। फ्राय 65 कौटि रां बाहायनानै सा 636 खैदिफोरखौ थानायनि सुबिदाजों गोदानै लुजानाय जिल्ला जोबथेसालिया 21 जुनाव मावख'आरि महरै आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया बेखेवगोन। रायजोनि लेबार मन्थ्रि रुपेश गयलाया मैया गिबि मन्थ्रिखौ हगारनायनि सिगां गोदानै लुजानाय जिल्ला जोबथेसालियाव दावबायनानै गासैबो थासारि आरो आबहावानि खौरां लायो। 65 कौटि रां बाहायनानै लुजानाय बिथाङा बे गोदान मुगानि जिल्ला जोबथेसालियाव दावबायहैदोंमोन आरो जोबथेसालिनि सिङाव बिथायारि सानज'थायखौ नायनानै जोबोद गोजोननाय फोरमायदोंमोन। जोबथेसालियाव दावबायखांनायनि उनाव खौरां बिजोंजों रायज्लायनायाव मन्थ्रि रुपेश गयलाया बुंदोंमोन दि आसामाव जेबो जोबथेसालि गैया, नाथाय सा-सानजायाव बेबायदि समायना आरो गोदान मुगानि सुबिदाफोर दं। बिथाङा लुनाय एजेन्सिखौ साबायखर बावदोंमोन आरो बुंदोंमोन दि गोदानै लुजानाय गोदान मुगानि जोबथेसालियाव फ्राय 65 कौटि रां बाहायनानै हौवाफोर, हिन्जावफोर आरो थामथि आथोनजों लोगोसे गासै 636 बिजिरसालिफोर थानो थाखाय मोनसे मोजां राहा दं। जोबथेसालिनि सिङाव देहा फाहामसालि, फरायसालि, बिजाब बाख्रि बायदिफोरखौ लाफानानै हौवा आरो हिन्जावफोरनि थाखाय गासैबो रोखोमनि सुबिदाफोर दं। आसामनि गुबुन जिल्ला जोबथेसालिफोराव गोदान मुगानि सुबिदाफोर गैया। बिथाङा दाबि खालामदोंमोन दि खालि आसामावल' नङा, नाथाय गासै सा-सानजायावनो जोबथेसालियाव सिगांनि बायदि बे जिल्ला जोबथेसालिफोर आरो सुबिदाफोर गैया। काजलगावआव गोदानै लुजानाय जिल्ला जोबथेसालिखौ 21 जुन खालि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया नेमखान्थि बायदियै बेखेवगोन होनना बिथाङा खौरां बिजोंनि सिगाङाव फोरमायदों। गोदानै लुफुंनाय जोबथेसालिखौ नायदिंहैनाय जायगानि एमएलए निर्मल कुमार ब्रह्मआ बुङो दि बिथाङा आसामनि गोबां जोबथेसालिफोराव दावबायहैदोंमोन, नाथाय काजलगावआव जिल्ला जोबथेसालि बायदि सुबिदाफोरखौ नुनो मोनाखैमोन। लुनायनि खामानिया आबुं जाबायब्लाबो दा आरोबाव खेबसे साफा खालामनायनि गोनांथि दं। गोदान फार्निचार फज'नांगोन। गासै महरै जिल्ला कमिशनारआ गिबि मन्थ्रिया बेखौ बेखेवनायनि सिगां गासैबो खामानिफोरखौ फोजोबनो गासैबो राहा लादों। मन्थ्रि रुपेश गयलाजों लोगोसे जायगानि सिदली बियाबनि एमएलए निर्मल कुमार ब्रह्म, बिजनीनि एमएलए अजय कुमार राय, जिल्ला कमिशनार जतिन बरा, आइजिपि पि पुबाली गहाइ, डिआइजि गौतम बरा आरो जिल्लानि पुलिस सामलायगिरि अक्षत गार्ग आरो गुबुन गुबुन आसाम पुलिस मावख'गिरिफोर दंमोन। नैथि खौराङाव दङ पीयूष हाजरिकाया अरुणोदय बिथांखिनि अदालगुरि जिल्ला थाखोनि नायदिंग्रा आफादनि मेलाव बाहागो लादों। उदालगुरि जिल्लायाव गावनि साननैनि दावबायनायनि नैथि सानाव दै फुंखा बिफाननि मन्थ्रि पीयूष हाजरिकाया जिल्ला कमिशनारनि मावख'आव आफादनि सोद्रोमाफोरजों मोनसे मेलाव बाहागो लायो आरो जाहाथे अरुणोदय 3.0 खौ जिल्लानि गार्जेन मन्थ्रि महरै जाफुंसारै मावफुंनो हायो। आसाम सोरखारनि मोनसे थांखि गोनां बिथांखि अरुणोदय 3.0 खौ जाफुंसार मावफुंनो थाखाय मोनफ्रोमबो जिल्लायाव जिल्ला थाखो नायदिंग्रा आफादफोर दानाय जादों। बे मेलाव मन्थ्रि बिथाङा बयखौबो बेनिफिसियारिफोरनि सायख'नायाव गोख्रों नोजोर लानो खावलायो, जाहाथे आइजो गोहो होनाय, निखावरि फोजोबनाय, राङारि गोख्रों खालामनायनि थांखिजों आसाम सोरखारा लानाय बे जौगालु बिथांखिनि सिङाव आरजाथाव मुलाम्फा मोनग्राफोरा जानगाराव थाया। अरुणोदयआ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मोनसे हाबिला गोनां बिथांखि होनना बुंनानै मन्थ्रि हाजरिकाया मावख'गिरिफोरखौ बिथोन होयो दि गासैबो य'गा मुलाम्फागिरिफोरखौ बे बिथांखिनि गेजेरजों लाफानो हायो। बेखौ आइजो गोहो होनाय आरो राङारि उदांस्रिनि थाखाय मोनसे जर'खा बिथांखि होनना बुंनानै मन्थ्रिया बुंदोंमोन दि समाजनिफ्राय निखावरिखौ फोजोबस्रांनायाव आइजोफोरनि बिफावआ गोनांथार। बे मेलाव आसाम बिधान सभानि मानगोनां बुंथिगिरि बिश्वजित दैमारी, एमपि दिलीप शइकिया, एमएलए गबिन्द चन्द्र बसुमतारी, दुर्गादास बर' आरो चरण बर', बिटिआर दिगन्त बरुवानि इएमएस,
नीलत सरगयारी आरो दावबायसा बर'आ बाहागो लादोंमोन। थामथि खौराङाव दङ आसामा महाराष्ट्रनि पेहेलगाम खहा जानांनाय नखरफोरनो 5 लाख रांनि अनसुंथाइ होदों। आसाम सोरखारा 27 मेआव महाराष्ट्रनि पेहेलगाम उदखारि गाग्लोबनायाव खहा जानांनाय 3 सुबुंफोरनि नखरनो राङारि हेफाजाब गथायदों। रायजोनि मन्त्रि चन्द्रमोहन पाटवारिया खहा जानांनाय नखरफोरखौ लोगो हमदोंमोन आरो बिसोरनो राङारि हेफाजाब जासिदोंमोन। गिबि मन्थ्रिनि मावख'आ एक्सआव मोनसे पस्टआव बुंदोंमोन। रायजो सोरखारा 22 एप्रिलनि गाग्लोबनायाव मुंख्लं जानांनाय गासै 26 सुबुंफोरनि नखरनो साफ्रोमनोबो 5 लाख रांनि अनसुंथाइ होगासिनो दं। चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया बुंदोंमोन दुखुनांथाव पेहेलगाम बुथारग्लुंनाया कौस्तुभ जीनि नखरनि थाखाय मोनसे सुफुंख'हायै खहा खालामदों। दिनै आंनि लोगो श्री सीएम पाटवारी दुखु फोरमायनो आरो आसामनि सुबुंफोरनिफ्राय मददनि नेरसोन होनो थाखाय पुनेनि नखरखौ लोगो हमहैदोंमोन। पाटवारिया बुंबावदों दि बिथाङा गंनै नखरनो 5 लाख रांनि चेकजों लोगोसे गिबि मन्थ्रिनिफ्राय दुखु फोरमायनाय लाइजाम गथायो। शुक्रबारनिफ्रायनो आसामनि केबिनेट मन्थ्रिफोरा राङारि हेफाजाब होनो थाखाय हादरनाङैनो दुखुथिया नखरफोरखौ नायदिंहैगासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ चान्दमारी पुलिसआ मेजर मालिगावआव सिग्रोमनायाव कौटि रांनि खावनाय धातु बोखांदों। सम्पथि खावनायनि बेरेखायै मोनसे मख'जाथाव जाफुंसारनाय। गुवाहाटीनि चान्दमारी पुलिसआ मालिगावआव स्वागत देहा फाहामसालिनि साखाथियाव गंसे डाम्प यार्डनिफ्राय खावनाय धातुनि बेसादफोरनि मोनसे गिदिर जब्द बोखांनो हादोंमोन। बोखांफिननाया थि इन्टेलिजेन्स इनपुटनि सायाव बिथा खालामनानै मोनसे सोलोआरि गाग्लोबनायनि उनाव जादोंमोन, जायनि जाहोनाव 2 सुबुं नुर आली आरो बिन'द रायखौ खानाय जादोंमोन। पुलिस रिपर्टफोरनि बायदिब्ला जब्द खालामजानाय बेसादफोराव गोबां बिबांनि तामानि तार, पिथलाइ आरो पिथलाइनि आइजें-आइलाफोर, एलुमिनियामनि बेसादफोर आरो सिफायजानाय गारिनि बाहागोफोर दं। जब्द खालामनाय बेसादफोरनि अनुमान खालामनाय बेसेना गोबां कौटि रांनि जागोन होनना फोथायनाय जायो। मोनफिननाय गाहाय बेसादफोरा जादों तामानि बेसादफोर, 2090 किल'ग्राम, एसि, पाइप, तार, बार क'इल आरो बार प्लेटफोरखौ लाफानानै। पिथलाइनि बेसादफोरा 332 केजि, एलुमिनियामनि बेसादफोरा 21 केजि, सिफायनाय गारिनि बाहागोफोरा गासै 5000 किल'ग्राम गिलिरनि 100 बार दाना। एलुमिनियाम जाहाज, टेप आरो कानेक्टारफोर 174.48 किल'ग्राम। पिथलाइनि आइजेंफोरा 56 केजि, दोरोङारि असमिया बेसादफोर जेरै कहर, कहि आरो बाथिखौ लाफानानै। गासैबो बेसादफोरखौ जब्द खालामनाय जादों आरो एमआर नं 138-25 आरो 139-25 नि सिङाव फारिलाइ खालामनाय जादों। रिपर्टनि बायदियैब्ला सासे पुलिस मावख'गिरिया बेफोरबायदि दायफोरखौ फोजोबनायाव रायजो-राजानि हेफाजाबनि गोनांथिनि सायाव गोसो होदोंमोन आरो जाफुंसार सिग्रोमनायखौ जाफुंसार खालामनो हानाय सम मथै बुद्दिखौ बाख्नायदोंमोन। बिबानगिरिफोरा खावनाय बेसादफोरनि गुदिखौ नागिरनो आरो आरोबाव सोमोन्दोफोरखौ सिनायनो थाखाय नायबिजिरगासिनो दं। बाथि खौराङाव दङ गथ'सा हाबानि हेंथायै आसामनि दावहाखौ गाहाय मन्थ्रि मदिआ हेफाजाब होदों। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ एनडिएजों खुंजानाय रायजोफोरखौ उन्दै बैसोनि हाबाखौ फोजोबनो थाखाय आसामनि गोख्रों राहाफोरखौ मानिनो खावलायदों। 27 मेआव दिल्लीयाव एनडिएनि गिबि मन्थ्रिफोरनि जथुम्मायाव आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया रायजोनि गोहोम गोनां मडेलखौ दिन्थिफुंनायनि उनाव बेयो जादोंमोन। मदिआ बे जेंनाखौ सुस्रांनो थाखाय आसामनि नाजानायखौ बाख्नायदोंमोन, जाय गोब्राब आयेन बाहायग्राखौ रायजो-राजानि सांग्रांथिजों सरजाबो। बिथाङा मिरु मावख'गिरिफोर आरो गुबुन रायजोफोरखौ आसामनि मावखान्थिखौ आनजाद नायनो थाखाय खावलायदोंमोन। 2019 निफ्राय 21 मायथाइनि हायुंआरि नखर सावस्रि जरिपनि बायदिब्ला आसामाव 20 निफ्राय 24 बोसोर बैसोनि 31.8 जौखोन्दो आइजोफोरा 9 बोसोर बैसोनि सिगां हाबा जादोंमोन। आसामनि हाबाफारिनि फिथाय महरै मख'जाथाव जौगानाय जादों आरो आथिखालाव बेखौ मोनसे हायुंआरि मडेल महरै मानिनाय जायो। जथुम्माया दै संरैखाथि आरो आइजोफोरनि गोहो होनाय बायदि उफ्रा आयदाफोरखौबो बिबुंथि होदोंमोन। द'थि खौराङाव दङ दार्जिलिंनि रौनिया हान्जानि जवानफोरखौ गुवाहाटी हटेल रुमाव गोथै देहा मोन्दों, गावखौ फोथैनायनि सन्देह। मोनसे दुखुनांथाव जाथायाव दार्जिलिंनि सासे रौनिया जवानखौ समबार 26 मे खालि गुवाहाटीनि पल्टन बाजार ओनसोलाव मोनसे हटेलनि खथायाव गोथै देहा मोननाय जादोंमोन। थैनाय सुबुंनि सिनायथिखौ 25 बोसोर बैसोनि आदर्श राय होनना मिथिनाय जादों। पुलिसनि सुलुंनि बायदिब्ला रायखौ नागिरना दिहुननायनि सिगां गोमानायनि खौरां मोननाय जादोंमोन।
बिथांनि थावनिखौ पल्टन बाजारनि मोनसे हटेलाव नागिरना दिहुननाय जादोंमोन। नाथाय बिथांनि फनाव गले गले कल खालामनाया फिननाय मोनाखैमोन। पल्टन बाजार पुलिस थानानि मोनसे हानजाया नारेंगीबादानि रौनिया पुलिस मावथिफोरजों लोगोसे हटेलाव सौहैयो आरो खथाखौ सिंनिफ्राय बन्द खालामनाय नुनो मोनो। उदां साखिफोरनि नुजाथिनायाव हानजाया जर-जुलुम खथायाव हाबदोंमोन आरो रायखौ फासिनांनाय नुदोंमोन। CID आरो फरेनसिक साइन्स हानजाफोरखौ उनाव गोनांथार खान्थिफोरखौ मावफुंनो थाखाय जाथाय जानाय जायगायाव लिंहरनाय जादोंमोन। नायबिजिरनायनि समाव जेबो सन्देह गोनां गुदि मुवाफोर मोननाय जायाखैमोन। थैनायनि मबाइल फन आरो गुबै फोरमानलाइफोरखौ बिबानगिरिफोरा आरोबाव आनजादनि थाखाय जब्द खालामदोंमोन। गोथै सह'खौ गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरनाय जादों आरो 27 मेआव पस्टमर्टेम खालामनाय जादों। बबेखानि बे समाव जेबो गाज्रि गेलेनायनि सन्देह गैया। बिबानगिरिफोरा थैनायनि सोरगिदिं थानाय आबुं जाथायफोरखौ मिथिनो थाखाय गावसोरनि नायबिजिरनायखौ जागायदों। स्निथि खौरांआव दङ गासै मोन 40 BTCनि मासिफोरजों जुजिगोन BJPआ। अदालगुरियाव गिदिर UPPL दोलो सोलायनाय। कच राजबंशी भवननि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। BJPनि आफादगिरि दिलीप शइकियाआ फोसावदोंमोन दि फैबाय थानाय BTC बिसायख'थियाव भारतीय जनता पार्टी BJPआ गासै मोन 40 मासियाव बिसायख'थि गेलेगोन। उदालगुरियाव मोनसे दोलोनि हाबाफारियाव बिबुंथि होनानै शइकियाआ बुंदोंमोन दि दोलोआ जेबो गोरोबथा खालामनाय नङा आरो गासैबो बियाबफोराव गुबैयै उदालगुरि जिल्लानि मोन 10 काउन्सिल ओनसोलफोराव गोख्रोङै जुजिनो थियारि। बिष्णु राभा क्रिस्टि संघआव जथुम्मायाव 2000 नि बांसिन दोलोनि मावथिफोरा बाहागो लादोंमोन। बे हाबाफारिनि मोनसे गाहाय आखुथाया जाबाय इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेलनि गोबां दैदेनगिरिफोरा BJPआव हाबनाय। बिसोरनि गेजेराव MLA गबिन्द चन्द्र बसुमतारीनि सोमोन्दोआरि नन्दा बर' आरो मार्टिन बसुमतारीजों लोगोसे 1500 निबो बांसिन गुदि थाखोनि मावथिफोर दंमोन। आसामनि केबिनेट मन्थ्रि आरो उदालगुरिनि गार्जेन मन्थ्रि पीयूष हाजरिकाया गोदान सोद्रोमाफोरखौ बरायदों आरो दोलोनि जौगानायनि थाखाय खामानि मावनो थाखाय थुलुंगा होयो। पल्लव लोचन दास, MLA दिगन्त कलिता, BTCनि मावफुंगिरि सोद्रोमा दिगन्त बरुवा आरो गोबां गुबुन गुबुन BJPनि दैदेनगिरिफोराबो बाहागो लादोंमोन। बेनि सिगाङाव मन्थ्रि हाजरिका आरो MP शइकियाआ मोननै गोनां सावरायमेलाव बाहागो लादोंमोन। गिबिसिना अरुणोदय 3.0 बिथांखिखौ नायबिजिरनायमोन। नैथिया DLMCनि जथुममोन, जाय सोरखारि मुलाम्फाफोरखौ सुबुंफोर, गुबैयै आइजोफोरसिम सौहैनायखौ रोखा खालामनायाव गोसो होदोंमोन। मन्थ्रि हाजरिकाया उदालगुरिनि सा 6 रोजाबगिरिफोरनो फोरमानलाइ रानदोंमोन, जायफोरा रायजोआरि महरगिरि पेन्सन आरो बोसोरारि महरगिरि बान्था मोनदोंमोन। गेलेमु आरो लाइमोन अनसाइ बिफाननि सिङाव मोनब्रै रेबथुमजानाय लाइमोन क्लाबफोरनोबो राङारि हेफाजाब होनाय जादोंमोन, जाय जिल्लानि गासै मोनब्रै आयेन आफाद बियाबफोरखौ लाफायो। कच राजबंशी भवननि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। उनाव बेलासियाव शइकिया आरो हाजरिकाया उदालगुरियाव कच राजबंशी जथुमनि गोदान गाहाय मावख' सिलाराय भवननि अन्थाइ खाम्फा गायसनो। बे बिल्डिंआ कच राजबंशी जौगाखां गौथुमजों राङारि अनसुंथाइ होजानाय। मन्थ्रि हाजरिकाया कच राजबंशी हारिनि जौगानायनि थाखाय BJP सोरखारनि रादाय होनायनि सायाव गोसो होदोंमोन। बिथाङा मुंख'दोंमोन दि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव सोरखारा क्षमतापुर गावखुंथाय गौथुम आरो कच राजबंशी जौगाखां गौथुम मोन्नैखौबो दाफुंदों। क्षमतापुर ओनसोलनि बायजोआव थानाय हारिनि थाखाय 25 कौटि रांबो राननाय जादों। हाजरिकाया गावसोरनि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय सुबुं समाजनि थान्दैफोरजों सम सम सावरायनो खोथा होदोंमोन। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो, अब्ला स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डेस्क्रिप्शनावनो होनाय जादों। गोजोन्थों।